मानगोनां बिटिआरनि टप मोस्ट टेलेन्टेड एम राकेश ब्रह्म सारखौ डिफेमेशन केस होदों। बारग' एमआ केस होजालायबाय। बिथाङा टेलेन्टेडब्लाबो दा मानि थाखाय केस होदों? मानहानि केस बिपिएफनिफ्राय। बेनि सोमोन्दै जोबनाय फारसे सावरायगोन। बेनि सिगां नायल' जाल' सासेल' मन्थ्रि दं। बिटिआरनि सिएम दं, एम जिएमफोर दं, दैदेनगिरिफोर दङ गोरा गोरा कमिटमेन्टजों फैनाय, रिभलिउसनारि पइन्टजों फैनाय। आरो बेजों लोगोसे जोंहा बर'नि हिस्ट्रियाव सनानि हांखोजों लिरजानाय बिस्वजित दैमारि बिथां सार, स्पिकार अफ आसाम एसेमब्लि बिथां सार दं। अब्लाबो हिरण्मय खाख्लारिनि आरो बै गवालपारा दुधनैनि जाय जाथाय आरो बिनि जाय कालप्रिट दुथांफोर साबा, बेखौ होख्राव होख्राव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय डिमान्ड खालामबाय थादों न्यायनि थाखाय। नाथाय बै मन्थ्रि मनला बिथां सारमोना जेबो बर'नि जानानै, ट्राइबेलनि जानानै जेबो खोथा बुङाखै। स' बिनि सोमोन्दै दिनै भिडिअ ससेब्लाबो नोंथांमोनजों सावरायगोन। गिबियावनो नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथार बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनो बयबो मोजां मोजां दं। नोंगौ, थारैनो अमर सिं सारनि दुखु मोननाय आरो आसुरि मोननाया जोबोरैनो साननो गोनां बाथ्रा। जाहोना जाहैबाय जोंहा वी हेभ दा सोल मिनिस्टार फ्रम आवार कमिउनिटि। जोंहा दङ उर्खाव गोरा ब्रह्म सार, नायल' जाल' सासेल' केबिनेट रेंकनि मिनिस्टार। वी हेभ दा स्पिकार अफ आसाम एसेमब्लि बिस्वजित दैमारि सार। बेनिफ्राय बिटिआरनि मानाव गेदेर दैदेनगिरि बिथांमोन, सान्ति प्रिय बिथांमोन। दा बिथांमोना सान्ति सुक्ति लाबोनाय माने सान्ति प्रिय। नाथाय दिनै मोनसे हिंसा जाथाया जानानै थांबाय गवालपारा दुधनै हिरण्मय खाख्लारि आरो बै सासे रायखाङाबाबो जासिगोन बेखौ, गासै साबा दुथांफोरखौ जों बर' गासै गथाय बर' हारियानो बिथांमोननि बै जाय दुथां फाग्लानि सुबुंफोर, लांसुनियाफोर, बैसोर बिथांमोनखौ साजा होनाय, फासि होनायखौ जों लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, जोंबो लुबैदों। आरो जोंनि आवाजआथ' बहा सौहैनो? बेनिखायनो मोनसे बिराद जाथियता संगठन, बेकबन अर्गानाइजेसन अफ बड' कमिउनिटि जे एबसुआ रायजो राजाफोरखौ लानानै, फरायसाफोरखौ लानानै सोमावसारनायनि गेजेरजों गारां हब्रा हब्रा होनसेयावबो बै गोजाननि आसामनि मन्थ्रि मनलाखौथ' बारहोदो, जोंनि थाखानाय मन्थ्रि मनलाफ्रा एसे आवाज दैखोफानांगौमोन। जिउ खहा जानायनि खुथिफरन, न'खर सुंथाहोनायनि, न'खरखौ हेल्प होनायनि माखासे जेनोखि सहाय फैसा एसे, बेफोरखौ बुंना होनांगौमोन। अमर सिं ब्रह्म सारनि दुखु मोननाया थारैनो सैथो। बेखौबो बुंनो हायाखिसै। न्यायनि फारसे, जास्टिसनि फारसेबो जेबो बुंनो हायासै। बिस्वजित दैमारियाथ' बिजेपिनि स्पिकार हिसाबै बे बुंला। जोंना इउपिपिएलनिफ्राय इउजि ब्रह्म सार, जाथिनि सेन्टिमेन्टजों फैनाय, कमिटमेन्टजों फैनाय, रिभलिउसनारि, भाइब्रेन्ट रिभलिउसनारिनिफ्राय फैनाय बिथां साराथ' एसे बुंजायोमोन। आरो मानाव गेदेर सिएम सार प्रमद बर' बिथाङाबो आसामनि मानगोनां मावजि सियाल गोथां सिएम हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों सुखुनि मामाजों लोगो। दा बे मित्रता लोगो हिसाबै न्यायनि फारसे बुंनोसो हानांगौमोन। नाथाय बिबानखौ बायजानो गियो ना सियारनिफ्राय गोग्लैजानो गियो, जेबो आवाज होनाय जायाखै। दा मोनसे कमिउनिटिनि सायाव बेफोरबादि इनाय भाबै जानायावबो जुदि जेबो आवाज गवाब्ला, दैदेनगिरिखौ जों हरनानै, दैदेनगिरि जाहैनानै बैसोरजोंसो गोरोबफानानै खामानि मावोब्ला, न्यायनि फारसे जेबो बाथ्रा बुंनो हाहैयाबा, अब्ला बेनिफ्राय आरो दुखुनांथावसिन आरो माथो दंबावो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेबादि आवाज आरो थांखिजों बे खामानिखौ आवगायदों, हयथ'
हिरण्मय खाख्लारिनि न'खर आरो बै जाथाय जानाय बिथांमोननि न'खरा हयथ' थोजासे रोखोमनि जास्टिसखौ मोनगोन आंहा फोथायनाय दं। बेजों लोगोसे अनसुमै खुंगुर बर' बारग' बिटिसिनि EM बिथां सार BPF निफ्राय जे थांनाय MP इलेक्सनाव जेबादि फोसावदिं मेलाव UPPL निफ्राय EM भट मोननाय BTR नि मोस्ट टेलेन्टेड EM राकेश ब्रह्म बिथाङा MP इलेक्सननि उनाव BPF नि माखासे उमुक आखरजों जागायजेननाय लिडारफोर एक्स EM MLA बिथांमोना UPPL आव जगदान जासिगोन होननानै बुंदोंमोन। दा दिनै MP इलेक्सना जोबनानै थांबाय, नाथाय रावबो बेबादि मोनसे परिबेसखौ जों नुनो मोनाखिसै आरो बिथाङाबो साननानै नायबाय अनसुमै खुंगुर बर' बिथां सारा। दा बेनिखायनो बिथांमोनखौ बेबायदि बुंनानै फोलानायनि थाखायनो डिफेमेशन केस मानहानि केस बिथां सारा होदों राकेश ब्रह्म बिथांनि एगेन्स्टआव। दा जानला मोनला ससियेल मिडियायाव बुंलानानै मानहानि खालामबाय बिथाङा, बदनाम होबाय BPF नि लिडारफोरखौ, राजखान्थिनि जुदा रावफोरजों बाहाय हायोमोन, नाथाय दिनै बिथाङा जइन जाथारगोन खबर लागासिनो दं होनदोंमोन, नाथाय थेनेकुवा परिस्थिति आमि दिखिबोलि पुवानाय। दा बेखायनो BPF निफ्राय मानहानि केस बिथांखौ होनाय जादों। दा सासे लिडारनि गुनआ बिदि जाया, लिडारशिप क्वालिटिया आबां जाबां बक्ता मोनबानो माइक्र'फनखौ मोनबानो हौ खुनु बिथा गैया, खुनु प्रुफ गैया, आइडेन्टिटि गैयै बिदि खोथा, खुनु बेसलेस खोथाखौ रायलायनांगौ गैया दैदेनगिरिया मोनसे लेभेलजों खोथा रायलायनांगौ। जेन देरहा बे आलादा खोथा, राजनितिया दैदेनगिरि मोनसे लेभेलजों रायलायनांगौ। दा बेबादि बेसलेस खोथाखौ बाहायना, बेनिखायनोथ' टप मोस्ट टेलेन्टेड BTR नि EM फोरनि गेजेराव होनबा राकेश ब्रह्म सारा। दा नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।